सोर नोंलाय? आइदै सोर जालायखो बेलाय? हाब माथो बेलाय आदा जनसोलै? ओइ आदा मा जाखो नोंलाय? आयै हाब माथो मानसियालाय बोरैबासो जाबायलै? ओइ आदा सोर बिदि खालामखो? ओइ आदा बोरै बिदि जानानै थाखो नोंलाय? मानो बिदि जाखो? ओइ आदा मा जाखो? नै आदा जनखौ सोरबा माबा खालामना गालांबाय। गैला नै आदाया। होद दुखारु मा खालामखो नोंलाय? आं खालामाखैलै बिदा फंबाय। सोरबाथ' थाङा आदा जनखौ बुथारना गालांबाय। ओइ आदा जन आदा। सोरबा बुथारदों। बे समावनो आं नोंखौ फासिनि दिउलिङाव फासि होनानैसो गारगोन। बै समनि खिथेरखौ दासो होखारफिननो मोननोसै आं। मानगोनां रायजोफोर, दिनैनि हरखाब मिथिं लानाया जाहैबाय मैया बेलासियाव जन नार्जारिया फिसाजोनि हाबानि थाखाय बेंकनिफ्राय रां बख'नानै लाबोदोंमोन। बे समावनो दुखारुआ रांनि लबाव जन नार्जारिखौ बुथारनानै रांखौ सेनानै लांदों। बेनि फोरमानखौ दा बिरदा फंबाया रोखायैनो होसिगोन। खुलुमबाय रायजोफोर। मैया आदा जनआ बेंकनिफ्राय फिसाजोनि हाबानि थाखाय रां लानानै फैदोंमोन। बे रांखौ लब जानानै आदा दुखारुआ बन्थ'जों बुनानै बियो फोथैदों आरो थाखाखौ बियो लुथिदों। दा आरो गावनि सासे लोगोनि आखायाव हरनानै खारहोदों। आं बेखौ देग आंनि मेगनजोंनो नुथारदों। दा बेखौ मा खालामनांगौ रायजोफोर? बेखौथ' जोङो बेबायदि सान्स होजानाय नङा। बेखौ जोङो जेरैब्लाबो बुग्रा मानसिखौ जोङो बुफिनथारनांगौ। नंगौना नङा रायजोफोर? नङा गावबुरा, बे जाथाया बिदि जानो हाया। मानगोनां रायजो राजाफोर, आं नोंथांमोनाव आखाइ खबजबनानै आंनि बुंनो गोनांखौ आं बुंनो नागिरदों। आदा जनखौ आङो बुथाराखै। आं लामाजों फैबाय थानाय समावसो आं आदा जनखौ बेबायदि हालोदाव लोगो मोनफैनाय जादों। मा नङा गावबुरा आरो रायजोफोर, बेबायदि दुथां आखुनि मानसि बुथारग्रा मानसिखौ बुथारफिनखाथारनांगौ। आंनो देग मेगनजों नुथारखानायखा। अब्ला मारै नङा होननो हाखो बे? बेबायदि मानसिखौ जोङो बुथारथारफिननांगौ आरो गामियाव दोननो मोना। रायजोफोर हो। बे मानसि बुथारग्राखौ बुथारफिननांगौ। मानो बुथारनांगौ? होनांगौ, बेखौ होनांगौ। लागावनि साला मानसि बुथारग्रा नोङो। ओइ रायजोफोर जिरायथ'। दुखारुआ दायनिगिरि जामारबाय। बे दायनि साजा हिसाबै दुखारु आरो बिनि बिसिया बे गामिखौ अरायनि थाखाय गारनानै खारनांगौ। नङाबा दुखारुखौ थैजासिम जेलाव हरनाय जासिगोन। नाङा गावबुरा बाबु, जेलाव हरनो नाङा। नांगौथाय जोङो अरायनि थाखाय बे गामिखौ गारनानै थांसिगोन। आंबो नोंसोरजों थांफागोन। नाङा नों थांनो नाङा। आं सोरजों थांगोन बाजै? थाङोब्ला बे न'खौ सोर नायगोन? आंबो थांफागोन बाजै। नाङा नों थांनो नाङा। बाजैलै आदा, आंबो थांफागोन ना।
नों फैबाय? औ फैबाय। बनालाय फानबोनो हाबाय? फानबोबाय औ। दे नों ओंखामखौ जानानै मुलिखौबो जादो। नै मुलि लाबोखाबाय आं। गयस्रि, नों इसेबां खस्थ' खालामनानै आंनि थाखाय बेबादि मुलि दालाबोसै। आंनि आथिङा हामखानाय नंला, ओरैनो खरसा खालामनायसो जागोन। बे मुलि लाबोनाय फैसाजों नों गस्ला दख'ना बायनानै लादो। नों बिदि गोहो गेजेन जानो नाङा। सानसे हामगोन। बाथ्रायावनो बुंनाय दंखायो, खस्थ'नि फिथाइया गोदै होनना। सानसे जोंनि संसारावबो सोरांनि आलारि बाथि जोंगोन। गयस्रि, नों आंनि जिउआव फैनानै जोबोद दुखु खस्थ' सहायनांबाय। बिदि दाबुं। संसाराव जोनोम मोनबाय जेब्ला सुखु दुखु मोननैखौबो सहायनो गोनां जायो। नङाबा संसारनि गोदै गोबाबखौ बोरै मिन्थिनो? आं दिनै थांनानै दंब्लाबो थैनायनि समानसो। संसारानो आंना आद्रासो जाबाय। गयस्रि, आंखौ निमाहा होदो। बेफोरखौ दोनथ'दो। दे ओंखामा जाग्रोदो। गयस्रि, नोंना ओंखामालाय? आं जालिया। आं दखानाव साहा मेथाइ जानानै फैखाबाय। नों जादो। नों जायाबा आंबो जानाय नङा गयस्रि। न' जा। दिनै आइजो बांला बे जौआनो आंनि असे लोगो जाबाय। दिनै आङो रावबो गैया। आदा, बाजै, दिनै नोंसिनि अनगा आंहा संसारानो आद्रा। आं सोरजों थाबावनो?